NDPৰ সভাপতি মাননীয় ৰঞ্জন দৈমাৰীক যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিয়া বিষয়টো অতি আনফৰ্চুনেট। जोंहा UPPL नि मानाव गेदेर डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारा बुंदों NDP नि गायसनगिरि दैदेनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारी सारनि जोबथेसालियाव थानायनि बिसय जोंहा डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारा बुंदों। नाथाय बिथाङा मा बुंनो थांगासिनो जोंनि बर'नि दैदेनगिरि जाय NDP खौ जोनोम होगिरि रन्जन दैमारी सारखौ बिनि बिसय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो। दिनै डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारखौ जोङो बयबो भट होनानै जोङो बिथांखौ देरहाहोदोंमोन। नाथाय बिथाङा रन्जन दैमारी सारनि बागै बिथाङा मा बुंनो थांगासिनो नोंथांमोना गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारा दिनैहाय जोंहा रन्जन दैमारी सारखौ लानानै मा बाथ्रा बुंनो थांगासिनो आरो मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना थारैनो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो जोबनायावसो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारा दिनै रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसांनि NDP फोर केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिनि बिसय बिथांमोना मा बुंनो थांगासिनो UPPL सरकारा मा बुंनो थांगासिनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय जोंहा मानाव गेदेर डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय। NDPৰ সভাপতি মাননীয় ৰঞ্জন দৈমাৰীক যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিয়া বিষয়টো অতি আনফৰ্চুনেট। ইয়াত দুটা এটা পিছ প্ৰচেছ আৰু আনটো যিটো বৰ্ড অফ জুডিচিয়েল ভাৰ্ডিক্ট তেওঁৰ এগেইনষ্টে গৈছে সেইটো এটা বিপৰীতমুখী এটা সিদ্ধান্ত হ'ল চৰকাৰৰ। সেইকাৰণে আমি আশা কৰা নাছিলোঁ যে চৰকাৰ অন্ততঃ জুডিচিয়াৰী ডিপাৰ্টমেণ্টে ফ্ৰী হেণ্ড দি পিছ প্ৰচেছত থকা এজন বিদ্ৰোহী নেতাক ইমান সোনকালে যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিব বুলি আমি আশা কৰা নাছিলোঁ। আমি আশা কৰিছিলোঁ যে ইফালে বিচাৰ প্ৰক্ৰিয়া চলি থাকিব, কিন্তু তাতোকৈ আলোচনাৰ যিটো প্ৰক্ৰিয়া সেইটো বেছি দ্ৰুতগতিত হোৱাটো আমি আশা কৰিছিলোঁ। কিন্তু তথাপি এতিয়া জুডিচিয়েল ডিপাৰ্টমেণ্টে তেওঁক শাস্তি প্ৰদান কৰিছে আৰু আজীৱন কাৰাদণ্ড দিছে। সেইটো অতি আনফৰ্চুনেট। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर डिप्युटी चिफ गोबिंद बसुमतारी सारनि बिबुंथि। थारैनो बिथाङा दिनै रन्जन दैमारी सारजों लोगोसे NDP फोरनि केसखौ माबोरै बोखारगोन आरो माबोरै मा खालामगोन आरो बिथांनि केसनि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना गासैखौबो खोनाखाबाय। बिनिखायनो नोंथांमोना बिथांनि टपिकखौ बिजिरनानै मोजां कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै सोरबायदिनो जों भट होयोब्ला जोंनि बर' हारिया जौगानाय फैगोन, सोरबायदिनो जों भटखौ होनानै दिनै बर' हारिया खौसे जानानै दिनै NDP नि गायसनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसांनि NDP फोर दं बिसोर जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायो। नोंथांमोना बेखौ मोजां बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।